बाल्लिमारि बान्दो खर'गाथोन पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवनानै होबाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारिया। गोलोम बोथोरनि समाव दावबायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। जायफोर गोलोम बोथोरनि समाव गावनि गथ' गथायखौ लानानै दसे सम बेरायनो गोसो, बिथांमोननि थाखाय बाल्लिमारि बान्दो खर'गाथोन पिकनिक स्पटआ लानानै फैदों मोजां खौरां। बाल्लिमारि बान्दो खर'गाथोन पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवनानै होबाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारिया। बे गोदानै बेखेवजानाय पिकनिक स्पटआव स्पीड बोट, पेडेल बोट, कायाकिं आरो बायदिजों लोगोसे गथ'फोरनि गोबां रोखोमनि गेलेग्रा आरो मोजां रेस्टुरेन्टनि सुबिदाखौ मोननो हागोन। बेनिखायनो बे पिकनिक स्पटआव गासै रायजो राजाफोरखौ बयखौबो फैनो खावलायदों मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारिया। आङो गिबियाव बे बान्दो खर'नि पिकनिक जितु मा होनो बेखौ कमिटि, बे कमिटि बिथांमोनसिम आं साबायखर बावग्रोदों। खुब मोजां मोनदों, खारन जोंनि एरियायाव बेबादि गैया। दिनै बिथांमोना बहुद फैसा बाहायनानै थाखा फैसा गारनानै दिनै जोंनि रायजो राजा गथ' गथाय सेंग्रा सिख्ला एन्जयमेन्ट लानो थाखाय बे जितु आयजन बेखौ खालामना होबाय। बिथांमोननि थाखाय धन्यबाद। आरो खुब मोजां जायगा, साइलेन्ट एकदम। आं सान्दों जितु दिनै सिगां थांनाय बोसोराव जितु बे पिकनिक स्पटखौ बान्दो खर' बाल्लिमारि बान्दो खर' होननानै पिकनिक स्पटखौ बेखेवना होनाय जादोंमोन। गोबां मानसिफ्रा बाव माने पिकनिक जाफैदों, एन्जयमेन्ट लाफैदों, नङा होमबा, बेरायफैदों, आं खोनादों आरोखि। आरो दिनै गोदानै बिथांमोना बायदि रोखोमनि बे दैयाव जावनो थाखाय उन्दै गिदिर जावग्रा बा गाखोनो हाग्रा बे बटखौ जितु वाटारफल बिथांमोना लाबोना होफैबाय। आरो रायजो राजाफ्रा हयथ' गाबोनफोरनि समफोरनिफ्राय फैनानै बाव एन्जयमेन्ट लाफैनो हागोन। दालाय स्कुल बन्द बावसो, गथ' गथाय बयबो दा बे बन्द'आवहाय फिसाफोरखौ लानानै बेरायथिंनो बेरायथिंनो एसे एन्जयमेन्ट लानो लुबैयो। गतिके अबेबा गोजान गोजानाव थाङाबालानो बेयाव आं खावलायदों बयखौबो जाहाथे फैनानै एन्जयमेन्ट लाफैयो। आरो बेथ' नर्मेल ओरैनो माबा खरसा एसे, दस्रायाव थाङोबा खुब लायो, गेट एन्ट्रि माबा माबि। बिथांमोना दिनै बिथांमोनखौ हेल्प खालामनांगौ, एफाराब थाखा फैसा गारनानै। आरो जोंनिनो एरियानि बेखार सेंग्राफोर गोरों गोरा जानानै दिनै खुनु साख्रि बाख्रि मोनाखिसै बिथांमोनहा, नङा होमबा। दिनै बेखौ गावजों गाव थाखा खांलायनानै बिराद खरसा खालामदों। जाहाथे बेफोर बिथांमोननि माबाया साक्सेस जाथों। आरो साक्सेस जायैनि खोथा गैया, जागोनखौ आं नुदों। बिराद मोजां मोजां आइटेम लाबोदों बिथांमोना, गिदिर फिसानि फिसा। गतिके आं बयखौबो खावलायहरबाय आरो बिथांमोनखौ आं धन्यबाद होबाय बेबादि सुबिदाखौ जोंनि एरियायाव लाबोनायनि थाखाय। गुबैयै गिबियावनो आङो गासिबो मिडियानि सोद्रोमा नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। गुबैयै जोंनि बे टारगेटआनो जाहैबाय जे जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरा जों बे बन्द' सिजोनावहाय गोबां जायगायाव जों बेरायहैनायखौ नुनो मोनो आरो गोबां इन्जय खालामनायखौ नुनो मोनदों। दा जाहाथे बे बुस्थुखौ जों जोंनि लकेलावनो खालामनो हायो, बिनि थाखाय जोङो गोबां वाटार स्पर्ट्स एक्टिभिटिफोरखौ जों बाव लाबोदों। किड्सफोरनि जों दुगैनाय, साइक्लिं खालामनाय, रलिं खालामनाय, कायाकिं बा मटर बाइक बेफोरखौ जों गासिबो बेवहाय लाबोदों। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि ओनसोलनि जाहाथे मानसिफोरा बे गुबुन जायगायाव थांनानै इन्जय खालामाजासे जोंनि लकेलावनो खम दामनि गेजेरावनो जों बेखौ इन्जय खालामनो हायो। बेनि थाखाय जों बे टारगेटखौ लानानै जोंनि ससाइटिया बेखौ जयै रायज्लायनानै लाबोनाय जादों आरो। गुबैयै एन्ट्रि हिसाबै जों आगे जेरै पिकनिक स्पटआव जेरै सोलिदों दासिमबो बेबायदियैनो लाबाय थानाय जायो। बाइक गंसेयावहाय सानै साथाम गाखोना फैयो, जेबो जों सोमोन्दो गैया। जिखुनु बाइक हिसाबाव 50 थाखा, ओमफ्राय टट' बा 3 हुइलार आरो टट' अट' बेवहाय जों 100 थाखा, ओमफ्राय 4 हुइलार माने कार बाइक माबाफोरावहाय जोङो 200 थाखा, ओमफ्राय विंगार फैयोब्ला जों बेखौ 300 थाखा, विंगार मिनि बास बेखौ जों 300 थाखा लानाय जायो। ओमफ्राय बास गिदिर फैयोब्ला 500 थाखा लानाय जायो। बेनिफ्राय पार्सनेलि पार्सन हिसाबै एक्सट्रा जेबो लानाय जाया एन्ट्रि फिस हिसाबै। आरो बेनिफ्राय जे एक्सट्रा एक्टिभिटि खालामगोन बे एक्टिभिटिनि सायाव आलदा थागोन आरो। जेरै स्पिड बोटआव गाखोयोब्ला सासेयावहाय 200 थाखा खरि लानाय जागोन।
ओमफ्राय कायाकिं होनो जों जेखौ जों आखाइजों नाव जावग्रा बेवहाय सासेङै गाखोजाग्रा सानै गाखोजाग्रा दं बिदि दङ बेवहाय गाखोयोब्ला जों सासेयावहाय 200 थाखा खरि लानाय जागोन सरि 100 थाखा खरि लानाय जागोन ओमफ्राय बेनिफ्राय जे आथिंजों सालायग्रा साथाम साब्रै गाखोग्रा जे बट दङ दा बेवहाय जोङो सासेयाव 50 थाखा खरि लानाय जागोन आरो रायजो राजाफोरखौ आं खावलायनाया बेनो जे बयबो जाहाथे जोंनि बे पिकनिक स्पटआव फैनानै रंजा खुसि खालामफैनो हायो लकेसना जोंना बे बान्दो खर' गाथोन पिकनिक स्पट बारलिमारि